बेलायनो किरिलायजाक बेलायनो बुखा दुग दुग करिलायजाक किला बागमा कन्स्टिट्युएन्सि हायना हाय 30 बागमा कन्स्टिट्युएन्सि तिप्रा मथा सेनानि बुखा फासिं थाङै तंपिउखा 5 राउन्ड लेखामानि यागुल तिप्रा मथानि बुखा तै 5 राउन्डनि कथमाव हायखाबा मांपिलो मार्जिनो मांखा 15239 बीजेपी मांखा 17134 बीजेपी मांखा 17134 सीपीआई मांखा 11573 1895 बाय बीजेपी बुसकांगो तिप्रा मथानो मेचेनै किला बागमा कन्स्टिट्युएन्सि बुसकांगो आगुगै तंखा 5 राउन्ड यागुलो 6 राउन्ड लेखामानि यागुलोनो किला बागमा कन्स्टिट्युएन्सि कायसा एडीसी हापांनि सीईएम ते आजागा बीजेपी नि हिंखाय रामपद जमातिया ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार कन्टेन्स नि बिसिङो साबो कप्लाय काहाम का स्राय स्राय तै स्राबसानि यागुलोनो नुगुइ मानाय अमाइकानो तिप्रा मथानि बुखाक्थै गोबांमा थाइनि बिसिङो कप्लाय अंकुक मानि 12 ताकर जलाव बिश्वजित गलय कप्लाय ओङै खुमाला याफालाय बेलाय तंथगलाय जाक आबनो यागुलैबो आश्रम बारे बाहायनो डेपुटी सीएम तिप्रा मथा कप्लाय ओंखा अमाहायनो मांगपिलि आबनो यागुल बाहायनो रामचंद्र गाद बाहायनो तिप्रा मथा बुसकांगा आगुगै कप्लाय ओंनानि फासिङो थाङै दङो आबनो कारेबो करम सरा द पाइन थांका आजागा बाहायनो तिप्रा मथा अमाइकानो थाइ थाइ जागानि गोबांमा अपडेट नरक नरिनाय बुसकांगो तिप्रा मथा ताबुक जरातै 13टा सीट बाय खलाय बुसकांगो थाङै दङो कांग्रेस 5 सीपीआईएम 11 बीजेपी 30 अमाहाय खलाय आप डाउन ओङै दङो बुसकांगो साबो हापांखानाय साबो हापांखाया स्राबसनो यागुलोनो नुकनाय नायतंदि जरारुइ।